जे गार्जेन मेल बेखौ दिनै खुंफुंनो लादों। बे हाबाफारियावनो दिनै आङो मोनसिंसिफ्राय इंलिश स्कुलावहाय सासे गोरायुं हिसाबै बारा गोबाव जायाखै। आंनि जे नोजोराव गोग्लैदों जेखिनि जोङो बा नोंथांमोनहा बा कमिटिया बे फरायसालिखौ जे थांखि लानानै 1993 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइनिफ्राय जागायनानै फैगौ जेरै गोदान बोसोर 2026-27 मायथाइयाव 33 बोसोर बे 33 बोसोरफोरा जानो थांगासिनो दङ। बे गोलाव 33 बोसोरावहाय जोंनि बे फरायसालिया मोनसिंसिफ्राय इंलिश स्कुला मा होलांखो, माबायदि फरायसा दिहुनखो बेखौ नोंथांमोन बयबो जायफ्रा बे फरायसालियाव गोबाव सम गोबाव बोसोर गाव गावनि गथ'खौ फोरोंबाय नोंथांमोना हयथ' मोजाङैनो मिथिगौ। आरो जायफ्रा गोदानैसो मुं थिसनदों देग्लाय बोसोरनिफ्रायसो बिथांमोना मोजाङै हयथ' मिथिजोबाखैबो जानो हागौ। दा मोनसे बाथ्राया बेनो, जेखि जेरावखि फराया मानो जों जोंनि बा नोंथांमोननि गथ'खौ रोंखा राखा बा गुन गोनां सोलोंथाइ बेखौ जों बयबो मोननो लुबैयो। बे हिसाबै जोङो जोंनि बिमा बिफाफोरा खस्थ' खालामनानैबाबो प्राइभेट फरायसालिफोराव गाव गावनि गथ'फोरखौ हगारनाय जायो। बे हिसाबै साफ्रोमबो बिमा बिफानाव मोनसे मिजिं बा आसा थायो, जाहाथे आंनि गथ'आ आंनि गथ' गथायफोरा बे फरायसालियाव मोनसिंसिफ्राय इंलिश स्कुलाव फरायनानै गावनि आखल आखु दानायजों लोगोसे गावनि न'खरखौ, गारि समाजखौ, देशखौ सालायनो हानाय सासे फुंखा सुबुं, रिसर्स पार्सन जाहाथे जानो हायो। बेबायदि खालामनो नांगौब्ला जोङो फारफ्रोम बिथिंनिफ्रायनो जोंनि फोरोंगिरिनिफ्राय लानानै फरायसाफ्राबो, बिमा बिफा, गार्जेन, दिथागिरि नोंथांमोनहाबो कमिटिनि गासै एंगेलनिफ्रायनो गासै साइडनिफ्रायनो जोङो कअपारेशन बा मदद बा हेफाजाबखौ जों होलायनांगोन। आं सासे गोरायुं बा प्रिन्सिपाल हिसाबै आं हारसिङै बा कमिटिया बेखौ हाजोबा। बे हिसाबै जों मोनफ्रोमबो बिथिङावनो, मोनफ्रोमबो हाबाफारियावनो, बे फरायनायनि बिथिङावनो जा बा हाबा हुखायावनो जा बा जिखुनु बिथिङावनो जा, जों सोलोंथाइजों जायफोरा सोमोन्दो दङ बैफोर हाबाफारिफोराव जों फोरोंगिरि, फरायसालि सामलायग्रा आफाद, बिमा बिफा, दिथागिरि, जोथोनगिरि बिथांमोना मैखोमैनो रल लानो नांगोन। जों लुबैयो जोंनि गथ' गथायफोरा, जोंनि फरायसाफोरा जोंनि बे फरायसालियाव फरायनानै जाहाथे इयुनावहाय गावखौ दानायजों लोगोसे, गावखौ गसंथा होनायजों लोगोसे जोंनि न'खरनि माबा मोनसे मोजां हाबा मावलांनो हानाय बेबायदि बा समाजनि, आं एसे लावसो बुंनाय बायदि बेखौ जों खालामथारनो नांगोन। दा खालामथारनो नांगौबा गिबिथाराव जोंहा बांसिनै फोरोंगिरिफोरनावनो थायो। आङो फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायनो सानदों, फोरोंगिरिफोरनावनो बांसिनै थायो गथ'नि रोंनाय रोङैया। मानोना सासे गथ'आ फरायसालियाव फैजेननायावहाय खुनु बियो ABCD क ख जेबो बियो रोङा। दा बेखौ फोरोङो होननानै बुङोब्ला जोंनि फोरोंगिरि बिथांमोनहासो फोरोंनाय जायो। दा बेखायनो फोरोंगिरिफोरनाव बांसिनै गथ'नि रोंनाय रोङैया बिबाना थायो। नंगौ, फरायसाफ्राबो जेबायदि फोरोंगिरिफ्रा जे फोरोंदों दिननिखौ दिनावनो जे हमवार्क हरदों, क्लास टेस्ट लादों, बेफोर गासैखौ जोंनि फोरोंगिरिफ्रा नोजोर लानांगौआ फोरोंगिरिफोरनावनो सिगाङै थायो। आरो जायफ्रा हस्टेलाव थायो आरो जायफ्रा न'निफ्राय फैयो, हस्टेलाव थानायखौथ' फोरोंगिरि जोंहा गोबां बाहाय दङ, सिस्टारमोनबो दङ। बे हिसाबै जोङो जे टाइमावहाय फरायसाफ्रा फरायसालिनि हस्टेलाव थानानै फरायो, जोङो मोनथाम सम खानानै होदों, मर्निं स्टाडि, इभिनिं स्टाडि आरो नाइट स्टाडि। फुंबिलिनि फरायनाय, बेलासिनि फरायनाय आरो मोनानि फरायनाय। बेवहाय जोङो फोरोंगिरि बिथांमोनखौ राननानै बिथांमोना डिउटि खालामो। आरो आं जे नुदों प्राय
जोंनि जायफ्रा उन्दै उन्दैफोर दङ बिसोरनि थाखायथ' जोबोद मोजां सुबिदा दङ माब्रैहाय होननानै बुङोब्ला टिउसन बायदिखौनो स्टाडिनि टाइमावबो जोंनि मिस मोनहा जायफ्रा बाहाय थायो फोरोंबाय थायोआनो टिउसन बायदिखौनो फोरोंबाय थायोआनो बिथांमोना आरो गिदिर क्लासफोरनि थाखाय जोंहा एसे सिगाङावहाय जोंहा मेथ्सनि एसे प्रब्लेम जादोंमोन बे हिसाबै जोङो मेथ्सआवहाय जों कन्ट्राक्चुएल हिसाबै मास मोनसे लाबोथ'दोंमोन बेखौ जोङो बिथांखौ दोनथ'नाय जाबाय उननि समावहाय जोङो गोनांथि जायोबा बिथांखौ जों लिरहरफिनगोन बे हिसाबै जों गोदान दा मेथ्स टिचार जों लाबोबाय दा जोंनाव गासै 19 जन फोरोंगिरि दङ आंखौ लाफानानै टिचिं स्टाफआव 19 जन दङ सासे केरानि थाबाय बेनिफ्राय ब्रादार्स सानै थाबाय आरो ओरैनोथ' जोंहा दंखायोआनो प्राय जिखिनि नांगौ ओंखाम संग्रायाबो जोंहा साब्रै दङ दा बेखौ नायोब्ला जोंनाव प्राय गोबां माने जिखिनि नांगौ हस्टेलखौ नायनो थाखाय बा फोरोंगिरिफोर मोनफ्रोमबो थाखोआव साबजेक्टखौ नायनानै आयदाखौ नायनानै साबेसे फोरोंगिरि नांगौ बिनि हिसाबा थिगैनो दङ होननानै आं सानो बेखिनि फोरोंगिरिफोरजों जोङो मोनफ्रोमबो साबजेक्टखौ मोनफ्रोमबो आयदाखौ मोनफ्रोमबो थाखोआवहाय जोंनि फोरोंगिरिफोरा मोजाङैनो नोजोर लाखिनानै फोरोंनो हागोन आरो बेबायदि जुदि जों लांबाय थानो हायो अब्ला नोंथांमोननि गथ' गथायफोरा खुनुबो लेखा सोलोंनायाव बा आखल आखु सोलोंनायाव उन जानानै थालांनाय नङा नोंथांमोना जोंनि बे मोनसिंसिफ्राय इंलिश फरायसालियाव स्कुलावहाय नोंथांमोननि गथ'खौ बाव फोरोंनानै नोंथांमोननि गथ'आ लेखा रोंनायाव बा आखल आखु दानायाव खम जासिगोन खुनुबो नोंथांमोना साननो नाङा आङो गोरायै बुंदों नोंथांमोना नोंथांमोननि गथ'आ बे फरायसालिनि हस्टेलाव थानानै रैखाथियै थागोन सोरबा जुदि दुस्थ' खालामनो सानदोंब्ला बिनि सायाव जोङो जोंनि थाखानाय आयेन बायदियै रुल्स बायदियै जोङो जायफोर गथ'फोरा दुस्थ' बा गाज्रि खामानि मावनो नागिरदों बेखौ जोङो बुजायनानैयानो जा बा जिखि माबा मोनसे खालामनानैयानो जा जाहाथे बे गथ'नि आखल आखुआ मोजां जानानै गावनि जिउ दानायावहाय बा गावनि फरायनायाव जाहाथे गोसो होनो हायो बेखौ जों नोजोर लाखिबाय थायो एसे प्रिन्सिपाल हिसाबै आङो बेखिनि दायित्वखौ आं लागासिनो दङ आरो आंजों लोगोसे गार्लसआव सासे आरो बयसआव सासे जों सुपारिनटेन्डेन्ट सानै सुपारिनटेन्डेन्ट जोंहा दङ आरो लोगोसे गोबां फोरोंगिरिफोर दङ बिथांमोनखौबो आं खावलायो जों सम सम रायलायो जे गथ' गथायफोरा मा रोखोमै सोलिगासिनो दङ फरायनाया माबोरै सोलिगासिनो दङ बेखौ जोङो सावरायो शेयार खालामलायो दा बेफोर गासैखौ नायोब्ला आङो सानो नोंथांमोननि गथ' गथायफोरा मोजाङैनो सोलोंथाइखौ मोननो हागोन आरो आं मिथिनो हादों जे बे गोलाव बोसोरावहाय मेट्रिकनि जे रिजाल्ट बियो प्राय 100% जाबोबाय थादों नंगौ गासैबो सरकारि जा प्राइभेट बा बेसरकारि फरायसालियानो जाया मानो माब्लाबा बेचफोरावहाय साफा सानै बेबायदिनो उइक स्टुडेन्ट बा रोंथारै फरायसा बेबायदि थायो जायफोर फरायसाफोरखौ जायखि नाजाया मानो बिसोरखौ माब्ला हानो नागिरा बेबायदि खारनावहाय माब्लाबा सासे सानैया बेबायदिनो थालांनो नागिरो नाथाय बे बोसोरनि 2025-26 जाय 2026 मायथाइनि 10 फेब्रुवारिनिफ्राय मेट्रिक आनजादा जागोन बेवहाय जोंनि फरायसालिनिफ्राय सा 37 स्टुडेन्टसा एपियार जागोन बा जिरायगोन आङो जे मिथिनो हादों बिथांमोना गासैबो आंनि नोजोरावहाय आं जेखिनि नायदों 37 जन स्टुडेन्टफ्रा बा 37 जन गासैबो पास जानो हागोन बेखौ आङो मिथिनो हादों फोरोंगिरि बिथांमोननिफ्राय बा आंनि स्टाडिनिफ्राय आंनि एसेसमेन्टनिफ्राय आं नायबिजिरनायनिफ्राय बिथांमोनखौ आङो पास जाजोबगोन होननानै आङो दिनैहाय मिथिनो हादों दा बिनिखायनो आं खावलायो जोङो 100% खौ खालामजोबनो हायो नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय जेब्ला जोङो क्लास 9 मोनो जाय फरायसाफ्रा जुदि जानाय नङाब्ला बेखौ जों फेल खालामनानै लाखिनो हायो गोसोब्ला 100% जोङो बा सेकेन्ड डिभिजन गोजाबो जों खालामनो हायो बा फार्स्ट डिभिजन गोजाबो जों खालामनो हायो नाथाय जोंनि थांखिया बे नङा जे सोरखौबा लाखिनानै सोरखौबा दोनलांनानै फेल खालामनानै
गालांनाय बेबायदि जोंनाव थांखि गैया जोंनि कमिटियाव बेबायदि थांखि गैया आंनावबो बेबायदि थांखि गैया जेसेबां फरायसाफ्रा मेट्रिक लिरगोन बियो स्ल' लार्नार लासै सोलोंग्रायानो जा बा फास्ट लार्नार गोख्रै जायफ्रा एसेयावनो बुजिनो हाग्रा जायफ्रा पास जाखागोन बेबायदियानो जाया मानो गासैबो फरायसाफोरखौ जेसेबां दङ पास खालामहोनो नाजानायानो मोजां नम्बर लानानै पास खालामहोनो नाजानायानो आंनि बा जोंनि फोरोंगिरिफोरनि साफ्रोमनिबो थांखि दा बे हिसाबै आं खावलायगोन जायफ्रा न'आव दा न'निफ्राय फैयो साब्रैसो फरायसाफ्रा दङ न'निफ्राय फैयो साब्रै साबासो दंबावो 37 जनाव 37 जनावहाय नोंथांमोना जाहाथे मोजाङै दायथ' लायो जोंनाव थानायखौथ' जों दायथ' लाखागोनानो जायफ्रा हस्टेलाव दङ बेखौथ' जों दायथ' लाखागोनानो जायफ्रा न'आव दा दङ बेनिखायनो आं खावलायो साफ्रोमबो गार्जेन बिथांमोना बेखौ समखौ होनो नांगोन बे समाव आङो गोलावथार बाथ्रा बुंनो सानाखिसै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आं जासिबाय नोंथांमोननि देहा सोलेरा जाहाथे इसोरनि अननायाव आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजाङै मोजां थानो हायो बिनि थाखाय आङो आफा बोराइ बाथौनाव इसोरनाव आरज गाबनानै आंनि जे फंनैसो बिबुंथि जे लाखिनो गोनां दङमोन बेखिनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों आंनि बिबुंथिखौ होबाय बयनिसिमबो साबायखर जासिनानै बेखिनियाव आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ